Hello everyone. तो आं दिनै नरंबाय आंनि लाइफनि जिखुनसा एक्सपिरियेन्स काजा शेयार खालायनाय तो एक्सपिरियेन्स नि थेके आं तामो सोलोंनानै मांखाबोनो सानाय तो बंखा एक्चुअली आं आगेयाव दा बर'नि बागै आं अनेक किसु खालाय ओके बर'नि एटेनशन मानानि बागै बर'नि इम्पोर्टेन्स मानानि बागै बिकज आं वानसगु जे आं बर'नि बागै आमतै खालायगांके बर'गानो अनेक हामजांनाय आं बाय अनेक इमप्रेस जांनाय आं अनेक इम्पोर्टेन्स रोंनाय भेलु रोंनाय होननानै आं वानसगु ओके बाट ओ एक्सपिरियेन्स नि थेके जेटा सोलोंखा जे एक्चुअली ओ जे आंनि वानसंमुं रक एकदम रंग बिकज ताबुक जेटा फील खालायो जे बरक ननो इम्पोर्टेन्स रिया जे बरक ननो भेलु रिया बनि पिछने नों जेसेबानो खासिकति बनो जेसेबानो नों इमप्रेस खालायनानै ट्राई खालायदि बरक कोनो दिन फानो लाइफआव इमप्रेस अंगला बरक कोनो दिन फानो ननो इम्पोर्टेन्स रगला बिकज आं जेटा मने खालायो जे नों निजे नसि निजे